मेजरलि BTC एकर्डनि गेजेरजों जों BTA दि मोनसे एरिया बाउन्डारिखौ लानानै पलिटिकली गभर्नमेन्ट रुलिं खालामनो हानाय मोनसे सिस्टेमखौ मोननो हादों 6 शिड्यूल एरियाखौ लानानै बा 6 शिड्यूल दथि फारिलाइखौ बिथा खालामनानै मोनसे पलिटिकली गभर्नमेन्ट रुलिं खालामनो हानाय मोनथायखौ संबिधानिक भाबै जोंनि बे BTC काउन्सिलखौ जों मोननो हादों। दा जियानो जादोला दिनै मोनसे बाथ्राखौ जोङो बुंनांगोन ओरैबायदि माखासे नुथायखौ जोङो दिनै बांसिननिफ्राय बांसिन नुनो मोनगासिनो दङ जे जोंनि बे साधारन BTC काउन्सिलाव जोंनि बर' हारिनि जेसेबांखिनि लिडार्स दैदेनगिरिफोर दङ बै लिडार्स दैदेनगिरिफ्रा माहारिबादनि बाथ्रा लानानै माहारिनि आद्रा जानानै थानाय सुस्रांनानै लानो हायै बै माखासे जेंना जेथोफोरनि इस्युखौ लानानै रायजो राजानि सिगाङाव खोथा होयो लेक्सार मारियो नाथाय गावबागावनि माखासे मोनथायखौ मोनखांनायनि उनावहाय गावबा गावखौनो साफा साफा आबुं महरै लिडारनि महर मोनहोखांनायनि उनावहाय बै रायजो राजाफोरनि सिगाङाव खोथा होनाय बै बाथ्राफोरखौ नेवसिनाय बावगोमानानै थानाय रायजो राजानि बेसेनखौ गावनि थाखाय बबेबा आन्दोआव फालांगि खालामखोमानाय दिनै बे जोंनि साधारन BTC काउन्सिलनि पलिटिकेल सिस्टेमाव गावजों गावनि न'खरावनो गावजों गावनि गेजेराव राजनीति खालामनो थाखायसो स्टेन्ड जाफैदों ना बे BTC काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमनि माखासे पलिटिकेल पावारफोरखौ आखायाव लानानै सेन्ट्रेल आरो स्टेट लेभेलनि पलिटिकेल सिस्टेमजोंसो जुजिनो स्टेन्ड जानांगौमोन नाथाय दिनैयो गावनि न'खरावनो गावजों गावनि गेजेराव फेर फाथिलायनानै जोंनि बर' हारिनि गोबां इयुन जेनेरेशननि मोनसे मोजां प्लेटफर्मखौ दिनैयो बाहागो खालामनानै गावजों गावनि गेजेराव एना एनि खालामना दोननाय माखासे नुथायखौ जों बांसिननिफ्राय बांसिन नुनो मोनगासिनो दङ बेराफारसेथिं दिनैयो जों बर' हारिनि माखासे गोथार आद्रा जानानै थानाय जा थांखि सिमांफोर बै थांखि सिमांनि माखासे बाथ्राखौ लानानै बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोननि मोनफा मोनफा बेसेन गोसा भटखौ बिसायख'थि सौफैब्लाथाय लानो नाजानाय आरो लानो थाखाय बिसोरनि सेराव रायजो राजानि सेराव लाजिया फांजिया थांनानै आरोबाव फिन लेक्सार मारि होनाय दिनै मोनसे बाथ्राखौ गोसोआव लाखि रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोन जायखिजाया लिडारानो जायाथों मानो जायखिजाया पलिटिकेल पार्टिनि दैदेनगिरियानो जायाथों मानो बै दैदेनगिरिफ्रा गुबैयै मेजरलि जों बर' हारिनि पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों सुस्रांनानै लानो गोनां बै सिस्टेमफोरखौ नोजोरथि होनानै जुदि बाथ्रा बुंलाङाब्ला जुदि खामानि मावलाङाब्ला जों गासै रायजो राजाफ्रानो नोजोरथि होनानै बै लिडार्सफोरखौ जों माबोरैहाय खिथेर होखारनांगौ आरो खिथेरखौ माबोरै होखारगोन जेराव साफ्रोमबो रायजो राजाफोरनि मोनफा मोनफा बेसेन गोसा भट लानानैसो रायजोनि इस्युखौ लानानै खामानि मावनो थांखिनि लेक्सार मारिनानै बिसोरो लिडारनि आबुं महरखौ मोननो हायो रायजोआनो राजा गोसो जायोब्ला जाय लिडारखौ दिनै देरहादों बै रायजो राजाफ्रा देरहाहोनाय गोसो जायोब्ला बै रायजो राजाफोरा देरहाहोहरनाय बै लिडारखौ गाबोन समफोर बिसोरखौ बोख्लायनाबो दोननो हायो बेखायनो मोनसेल' बाथ्राखौ नोजोरथि होनांगौ बेवहाय पलिटिकेल पार्टिजों जेबो सोमोन्दो गैया जायखिजाया लिडारानो जायाथों मानो बर' हारिनि दिनैसिमबो सुस्रांना लानो हायै सिस्टेमफोरनि बाथ्राखौ लानानै सेन्ट्रेल आरो स्टेट लेभेलाव बाथ्रा दाबि दैखांनो हायै बै लिडार्सफोरखौ जोंनि बर' हारिनि बिखायाव नाङा दिनै जों रायजो राजाफ्रा मानो लिडार्स खालामहरो जाहाथे जोंनि बर' हारिनि आद्रा जानानै थानाय जा सुस्रांनानै लानो हायै बै जेंना जेथोफोरनि इस्युखौ लानानै जेन बिसोरो थांनानै बे सेन्ट्रेल आरो स्टेट लेभेलनि पलिटिकेल सिस्टेमाव टेबुल बुनानै बाथ्रा बुंहैनानै बेखौ लानानै फैनो हायो दिनै एसे गाबोन एसे जों बेफोरबायदिनो एसे लाबै सानसे समावथ' जोङो आबुं महरखौ जोङो लुफुंनानै लानो हागोन नङा होमब्ला दा दिनै बिटिआर बायदि मोनसे पिस एग्रिमेन्टनि उनावहाय बिटिआर बायदिनि सासे सागानगिरि एनडिएफबिनि फाउन्डार गायसनगिरि मानगोनां रन्जन दैमारि सारनि बाथ्रा लानानै दिनै गोबां बर'नि माखासे सानैसो लिडार्सफ्रा गावबा गावनि पलिटिकेल बेनिफिट्सखौ लालांबाय माबोरैहाय जोंनि बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोननि मेगननि सिगाङाव गसंनानै नंखाय बाथ्रा बुंनानै माखासे पलिटिकेल बेनिफिट्स लालांदों अब्ला दिनै जाय लिडार्सफ्रा एसेबां नंखायैनो गावनि बिमा बिफा बिदा फंबाय गावनि हारिनिनो बै हारिनि गासै रायजो राजाफोरखौ थगायनानै गावनि माखासे पलिटिकेल मुलाम्फाखौ लागासिनो दङ आरो दिनैसिमबो लानो नाजाबाय थायो बे लिडार्सखौ
नैबे बाथ्राखौ बुङो जोलैनि हांगार बुंब्लाबो गोरोन्थि जानाय नङा। पलिटिकेल प्लेटफर्माव मोनफ्रोमबो पलिटिकेल पार्टीनि साफ्रोमबो लिडार्स दैदेनगिरिफ्रा साफ्रोमबो मावथिफोरा गावबागावनि पलिटिकेल पार्टीखौ स्टेन्ड खालामनो थाखाय रायजो राजानि सिगाङाव नोजोराव हाइलाइट खालामनो थाखाय डिबेट खालामलायबाय थाखायो। नाथाय बे डिबेट खालामलायनायनिबो माखासे लिमिटेशन दङ, माखासे बाउन्डारिफोर दङ। बै माखासे थाखानाय लिमिटेशन माखासे बाउन्डारिफोरखौ क्रस खालामनानैसो पलिटिकेल इस्यु खालामलायनानै गावजों गावनि गेजेराव पलिटिकेल सार्ट खालामलायनानै गावजों गावनि गेजेराव गुबुंले बारहावा सोमजिहोनाय जोंनि बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमनि बर'फोरनि मोनसे गाज्रि राजनिति गेलेनायखौ जों दिनै नुनो मोनगासिनो दङ। आरो बेनि गोरोन्थिया बर'निनो माखासे साथाम साब्रैसो गोख्रों लिडार्स दैदेनगिरिफोरनि गोरोन्थि। जाय गोख्रों बर'नि बै साब्रैसो लिडार्स दैदेनगिरिफ्रा बेबायदि गुनजेट आखुनि अहंकार आखुनि लानानैनो बिसोर दिनै पलिटिकेल सिस्टेमल' नङा माहारियारि सिस्टेमनि बिखायाव गसंनानै गोबां गोलाव सम माखासे सम बिसोरो बिबानाव थानानै माहारिनि खामानिबो मावबोखानाय। नाथाय बिसोरनि गोसोआ अहंकार। बिसोर रायजो राजानि बाथ्राखौ खुगायावल' बुंफ्लानानै रायजो राजानि बेसेनखौनो बहाबा फालांगि खालामनानै गावनि बेसेन गावनि पकेटखौ रोजा खालामबोदों। गावबा गावनि लाइफखौ मोनसे लाक्जारि लाइफ स्टाइल दामि गारि बायदों, दामि मबाइल, दामि न' लुदों ना होमबा? गोबां दाब जायगाफ्राव माने प्रपार्टि हा हु बायनानै गेदेर बिल्डिं लुनाय बिसोरनि बेल' थांखि। आरो गावसोरनि थांखिया मोनहास'आ जायोब्ला गासै रायजो राजाफोरखौनो आरोबाव नंखाय फोलानायनि बाथ्रा बुंनानै नंथारगौ बायदि मोनसे फोथायहोनानै गावसोरनि मोननांगौ मोन्थायखौ लानो नाजाबावनाय। दा दिनै रायजो राजाफ्रा साग्रि जानो गोनां जानानै फैबाय। एसेबां गोलाव सम सेपारेटेड बड'लेण्ड सोमावसारनायनि थाखाय दिनै बर' रायजो राजा आफा बिदा फंबायमोना सोरबा अमा फानदों, सोरबा दाउ फानदों, सोरबा साइकेल बोराय फाननानै दिनै बड'लेण्ड मुभमेन्ट खालामग्रा बै बिग्रायारिफोरनो दिनै सोरबा माइरं हरदों, सोरबा मैगं थाइगं हरदों। एसेबां खस्थ' नङा होमबा? मानि थाखाय खस्थ' खालामखो? जाहाथे जोंनि बे बर' माहारिखौ गेरेमसा माहारि महरै जों जुदि दानानै गालांनांगौब्ला जोंनो सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ नांथारगोन। उइदाउट सेपारेट स्टेट बड'लेण्ड जों माब्लाबाबो बे बुहुमाव जोंनि बे बर' माहारिखौ गेरेमसा माहारि महरै दानानै गालांनो हाया। आरो दिनै बे सेपारेट स्टेट बड'लेण्ड दाबिनो थांनानैनो जोंनि बर' हारिनि बेसेबांबा गोबां माने सिमा गैयै सानथ्र'नो हायै बर' बिमा माहारिफ्रा पुलिस आर्मिजों एन्टि बड' एन्टि ट्राइबेलनि सुबुंफोरजों जेराव मेरावनो गोसोबायदि जिनाहारि खालामनानै हरजादों, जिनाहारि खालामजानानै सिथारजादों। दा बेनिनो बेफोरबायदि माखासे दुखु गोनां जारिमिननि बाथ्राफोरखौ लानानै दिनैनि बे समसिमहालागै जों बर'नि गोबां बर' फिसाफोरा एन्टि बर' गुबुन हारि नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरजों रायलायनाङा, रिलेसनशिप लाखिनाङा, बिसोरनिफ्राय गोजानाव था। आरो एन्टि बर' एन्टि ट्राइबेल नन ट्राइबेल हारिनि सोरबा सुबुंजों जोंनि बर' हिन्जावफ्रा सोरबा बर' सिख्लाफ्रा रायलायोबा मोजां मोनफ्लानायनि लैथोआव गब्र'फ्लानानै बिसोरजों जुदि बहाबा बेरायहैयोब्ला हमनानै माने बुनाय साजा होनाय बेफोरबायदि माखासे गोथां जारिमिनबो दं जों बर' हारिनि बिखायाव। बेफोर ओरैनो जायाखै। जालांनाय बर'नि दुखुनि जारिमिननि बाथ्राखौ सेन्टिमेन्टेल लानानै थांनाय माखासे समाव जाहाथे सोलायो, जाहाथे गोजानाव थाथों होननानै जों गावनिनो बिनानावबाबो गावनिनो बिब'बाबो दिनै जोङो एसे साजा होबोनाय जों नुनो मोनदों। नाथाय बेफोर खामानिया जास्ट फर जातिखौ स्ट्रं खालामनांगौनि थाखाय जाहाथे बै एन्टि बर' एन्टि ट्राइबेल हारिनि गाज्रि खैसानिफ्राय जोंनि बर' बिमा माहारिफ्रा जेन रैखा मोनो। नाथाय दिनै एसेबां गोलाव सम होबथा बोसोयावबो दिनै जेराव जोंनि बर'नि जारिमिनावनो जोबोद रोखा लिरनाय दं बर'नि दुखुनि जारिमिननि बाथ्राफोरा, बेफोरखौ मिथिसेयावबो दिनैनि बे समावबो दे जोंनि बर' बिमा माहारिनि गोबां माखासे बर' बिमा माहारिफ्रा, गोबां माखासे बर' सिख्लाफ्रा, बर' हिन्जावफ्रा फिन आरोबाव बै एन्टि बर' एन्टि ट्राइबेल हारि सुबुंफोरनि नंखाय मोजां मोनफ्लानाय माखासे बाथ्राफोराव गोजोमनानै गावबा गावनि बेसेन गोसा दिनै सोलेर, गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ दिनै फुथुला बायदि दिनै बिसोरनि आखायाव बावसोमनानै होयो। बे एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि सुबुंफोरजों, नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरजों हाबा जाहैनाय ट्राइबेल हारिनि हिन्जाव सिख्लाफ्रा साबैसे सान्थि भाबै गावबा गावनि जिउखौ दैदेननो हादों? साबैसे ट्राइबेल हारिनि बा बर' हारिनि बै हिन्जाव सिख्लाफोरखौ जास्ट फर फुथुला बायदि इउज खालामनो थाखाय आरो बे जोंनि ट्राइबेल हारिनि बर' हारिनि हिन्जाव सिख्लाफोरनि सोलेरनिफ्राय गथ' खांनो थाखायल' जास्ट फर प्रडाक्शन खालामनानै गावसोरनि पपुलेसनखौ बारायनो थांखिजोंसो हाबा खालामो। बेनि अनगा जेबो नङा। दा आंनि बुंलांनाय बाथ्राफोरखौ मानगोनां रायजो राजा एफा बिदा फंबायमोना बिजिरनानै नायदो। बेखिनियानोसै। गोजोन्थों, खुलुमबाय। जै बर' हारिनि, जै बर' बिमानि।